सम बायदि सरकारा बर' बिजोङाव बिजाब आरो फोरोंगिरिखौ हरनांगौ। फोरोंगिरि थायोब्लासो फरायसाफोरनि बिगोमाफोरा फरायसालियाव फरायसाफोरखौ हरगोन। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा आसाम सरकारखौ खावलायहरदों बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि आरो बिजाबखौ सम बायदि हरनो थाखाय, लोगोसेनो फोरोंगिरि थायोब्लासो फरायसाफोरनि बिगोमाफोरा फरायसाफोरखौ फरायसालियाव हरगोन होननानैबो बुङो। जोङो आसाम सरकारखौ बुंदों जे सम मथे बिजाबफोरखौ हरनांगौ, फोरोंगिरिफोरखौ हरनांगौ आरो जोंनि फरायसालिफ्रा जेनोखि माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा फैयो, इसिं दाथाय, बेफोरखौ सरकारा मावनानै होनांगौ। अब्ला रायजो राजाफ्राबो निश्चय मोनसे फोथायनाय फैगोन जे फोरोंगिरि जेराव दं, फुल फ्लेजेड फोरोंगिरि थायोब्ला बेवहाय फरायसाफोरखौबो हरगोन। जों बेखायनो खावलायगोन जे सरकारा बे बिथिङाव सिगांग्रो दायित्वखौ लानांगोन। बर' बिजोंनि फरायसालि थायाब्ला साख्रिखौ बबाव मोननो? फारसे नेहाथारि बिथाङा सोंथि खालामबावो दि बर' बिजोङा थांना थायाब्ला बर'फोरा बहा साख्रि मावनो? मानोना बर'फोरा बांसिनानो फरायसालिफोरावसो साख्रि मोनो। बेखायनो बर' बिजोंखौ बुथारना लायोब्ला गावनि आथिङाव गावनो बुथारना लानाय जागोन होननानैबो बुङो। राजाफ्राबो जों जायखौ बुंदों जे साख्रिनि खोथा बुंदों, माने बर' बिजोङाव साख्रिखौ नागिरो। दा साख्रिखौ नांगौबाथ' जोंहा बर' बिजोंनि फरायसालियाबो थानांगोन। जुदि बर' बिजोंनि फरायसालि थायाबा साख्रिखौ बबेहाय मोनगोन जों? बे मोनसे गिदिर जेंना। दिनैबो बर'फोरनि गेजेराव जों जुदि नायोब्ला बांसिन साख्रियानो फोरोंगिरियावसो दंखायो। आं सानो बेखौ जुदि बुथारना लायोबा बर' हारिया गावनि आथिङावनो माने रुवा दानना लानाय बायदि जागोन होननानै आं दिनै बुंनो लुबैदों। आसाम सरकारनि जोंहा जायनोखि बिजाबनि गाहाय मानसि एस.एन. चौधुरी सार, बिथाङा ACS आरो बिथाङानो बे गासैबो बिजाबनि खामानिखौ बबेयाव मोनदों मोना बिनि खामानिखौ मावो। आं बिथांजों रायज्लायदों आरो बिथाङा आंनिफ्राय डाटा बिनायाव बिथाङा सिगां गावसिनिफ्राय हरदों बबे ब्लकआव लेखा हरदों हराखै। आरो बे मथे जोंनि जिल्लाफोरनिफ्राय आं रिपर्टखौ बिदोंमोन। दा रिपर्ट मथेब्ला खिन्थु बांद्राय बिजाब मोनैनि रिपर्टआ गैथ'वा। मात्र बेल' जे जायफोरनाखि बिजाबफ्रा साफाय जायाखै बे बिजाबखौ मोनाखै। आरो खायसे बिजाबफ्रा मा जाना दङ, स्कुलाव सहैयाखै नाथाय बिथांमोननि गुदामाव दङ। बेबायदिबो मोनसे रिपर्ट फैदों। बे मोनसे। आरो फोरोंगिरिनि बेलायाव जोंहा दाख्लि BTCनि बायजोआव मोनसे जेंना जादों जे गाहाय फोरोंगिरिफोरनि माने इन्टारभिउ जादों। दानिया जेसेबांनाखि बर' बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोना गाहाय फोरोंगिरिनि पस्ट जिहेतु मोनगोन, बिथांमोना इन्टारभिउ होनानै थांबाय गोबाङानो। दा बेफोर पस्टआ BTRनि बायजोआव खालि जानानै दं। आरो बिथांमोना जोंनो खोन्थादों बेवहाय जुदि थाबैनो फोरोंगिरि थिसनजायाबा बैहावबो माखासे जेंना फैगोन। दा बे बेलायावबो जेब्ला जोंहा नै दा गोदान सरकार फैगासिनो दं, फ्राय मन्थ्रिया सोर जागोन मागोन दासिमबो रोखा जायाखै। दा बेखायनो जेब्लानाखि मन्थ्रिया सोर जायो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि, जों बिथांजों सावरायनो थाखाय नाजागोन। जोङो गोनां जायोबा जोङो BTCनि आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोननि गेजेरजोंबो जों बोरै हायो जोंनि जेंनाफोरखौ, जेरै बे जेंनाया जोंनि हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा दङ। बिजोङा थैब्ला खिन्थु हारियाबो खैफोद दं। आं दहायनो बुंखादों जोंनि बिजों थाब्लासो माहारिबाद थागोन, माहारिबाद थाब्लासो बर' हारिया थांनानै थागोन। बे खोथाखौ लानानै जों जोबोद सिरियास।